তিনি প্রেস মিট খানাय माने kaisana karon जों मिया सारिनि कक्टिलपानि खबर नगै बेलायनो माने तामथाय बनो वाना मासिंसा बंजाखा बनो सालेंमाइसा हाय खालायजाखा तानि बागै मिया जों कक्टिलपानि निउज ताकक समिटनि कक्टिसन खानाका सिनि ताबक लिडार अफ अपोजिशन বিরোধী দল নেতা সিনি অনিমেষ দেববর্মানো যেভাবে কক সাকা বিরোধী দলনি নেতা মানে ও বিজেপিনি বিটিম লোকনি বাগै রাজ্যনি বাগै রাজ্যনি লোকনি বাগै কোনো কক সালিয়া আইনো চুপ খালাই তংখा যে কক সামানো जों बेलायनो श्रीलंका এবং বন जब जनि काहिनी मान कारण सुंगनुगै दंगो सिनि त्रिपुरा मथानि लिडार अफ अपोजिशन जेबाबे त्रिपुरा सारनि बागै कक साइ दंगो जेबाबे त्रिपुरा सारनि बागै सामुं ताङै दंगो आबो सुदा आं सिमिया सारा त्रिपुरानि सिनि बरराव नुगै दंगो फेबा समीर जेबाबे कक साका बिनो कौनो जों एकदम जाजागिया कनाय थाङा सुंगनुगै दंगो दिनै सिनि दफानि बागै ओ त्रिपुरा मथा फायै जेबाबे सिनि लिडार अफ अपोजिशन सामुं ताङै दंगो त्रिपुरा मथानो जेबाबे सामुं ताङै दंगो त्रिपुरा सारनि बागै तामनो ओ समीर बाबू ओ तापक समीर तामनो जाजायांगै जे तिनि सिनि लिडार अफ अपोजिशननि बिरोधे कक साना नांखा आबो बेलाय नवा नङा सिसे कलायखा तिनि जों थानाय 14 तारिख नगो 14 तारिख कायसा खुमुलुंगो बिराद जनसभा खायगा कतर मा पान्डा खायगा लुगुथम पान्डा सिनि मेघालयनि आरो मुख्यमंत्री भाई सपायखा मुख्यमंत्री तुय जाबाबे दफानि बागै सामुं कक सारिका आबो कि त्रिपुरा सारनि बागै सिन दफानि बागै सामुं तांमाय आदिबा अमनो सानानि मुचुंगो सिनि जारा मीडिया ताखुब संनो जे बरक ठीकै सामुं ताङै दंगो बिनि बिरुद्ध से बर कक साइ दं अंकाय सिनि दफाराव बाहायकै जों थानचाङै माननाय जों नङै दङ सिनि दफाराव न थानचाङै बुइनि दफानि यादनि यगनानि बागै दिनै सामुं ताङै दङ तफान जे सामुं तां तंनाय रनो अल मिडिया रक साजे आंनि जों बिरुद्ध कक साइ दङ आं बाहायकै चालायनायबा आबो तेव अराय पराय नांनाय कक जों नगो अ राज्यबो যখন বিধানসভা ইলেকশন नंगो आपन चिमिनो विरोधी दल नेता आचाई फायो फियाबारो विरोधी दल नेता जातनि बागै सिन दफानि बागै कक थाइसा सालांनाय करे बाहायके तिनि बर साया हिंका तिनि विधानसभाओ चेयरगो कासालायै अनेक दफानि बागै कक सालायका रोमान हरमनि बागै कक सालायका तिनि राज जागा लामा खानाय जायगा लामा खानायनि बागै कक साका अब कि बिटिमुंगै थाका आमो तो बिटिमनि कोनो कक गया তিনি दुर्गा पूजा पुरु गाना रगो सोंनुगै दङ जेमन रिसिट सादा कालेक्शन खालामनानै सिनि लिडार अफ अपोजिशन साख्लाय दङ मुख्यमंत्रीनो तिनि दुर्गा पूजा पुरु जे जुरबाबे कालेक्शन खालामनानै आबो बन्द मा खालायनाय जे रिना मुसुंनाय म 10 ता 20 ता बरबैसे बरक जादा खायनानै हेबा सोंनुखा पूजावा तेमन अकक सामने लगे लगिनो दुर्गा पूजा पुरु ब चादा से जुलुम के खायमान नुगले बले कोनो जागा अब कि लिडार सिनि विरोधी दल नि नेतानि सामुया दिबाबो अब विरोधी दल नेतानि सामुं नबले जत दफानि बागै बकक साइ दङ अब कि तामो वान सुगै तिनि समीर ताखुक समीर संग अ कंग साका बेले वान मासि चक लाइखा बरक दफानो सकांना नायमा कक सिकलाय दङ बनो आं बनो बिनि न्यूज रंनो पराय नगो आचम ताम जानी बिन बखरगो काबोय बुबाग्रानि बिरुद्धि रगो कक सावो त्रिपुरा मथानि बिरुद्धि रगो कक सावो